อ้าวถ้าเราเล่นเล่นปุ่มนึงนั่นใช่ไหมวะHello लोगोफोर नोंथांमोनखौ बिबार अफिसियेलाव खनसेबाव आरो गोसो गोथारै बरायफिनबावबाय दिनै आं स्कुलाव दंफैयो आरोना नोंथांमोना नायबाय थादो स्कुल बेयो जोंनि गेट स्कुलनि गेट दा नेगासिनो आरो लोगो सासेखौ दाबो नेबाबो कारेन्टआनो फैया बेनि थाखायनो मोना लोगोफोर बिराद गोबाव जाबाय नेफैनाया स्कुलनि गेटआवनो दंगासिनो स्कुलल' नङा कलेजनि गेट बिराद बाबाय नेनो ओइ नोंसोर मा खालामदों दे मा खालामदों बुं रामि डाउनलड बोरो आंबो नायनो हले फंबायमोना रामि गेलेदों नै रामि डाउनलड खालामगासिनो रामि गेलेनो रामिजों खामायजोबसिगोन बिसोर माहाजोन जाजोबसिगोन मालाय मा लिरनाय जादों बे मा लिरनाय जादों फरायलाय लोगोफोर मा लिरनाय बेयो A few moments later. दाबो मोना लोगोफोर जों दसे दखानावसो फैबाय नै ओंखाम उखैनानै ओंखाम उखैबाय नालाय दखानाव जाग्रा जानोसै एसे बिराद सान्दुं गोसा मा खालामनो उफाय गैया नेनानै लांनांगौ ओइ आंबो दं आंबो आंनि आबौखौ फबनायानो सान्दुं गोसा गोसा बेरायगासिनो जानो फिसिनो फरायनो ना सान्दुङा जालांबाय ओरै फोथार जिं एवजोब्बाय आरो हाग्राखौ लांदां खालामजोब्बाय ओरै एसे लांदां दहाय एवजोब्बाय दासो माला मोनो नेबाय थानोसै दसे दखानाव जाग्रा जायगोन के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके, मुझे चाहिए। इतना जिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें जिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।